8 सोदोब गाखोनाय लेंगुवेजफ्रा होनो मोनोब्ला दिनै बर' राव माने एपिएससि एग्जामखौ मानो होनो मोना जोंनि गथ'फ्रा? बर' रावा इक'नमिकेलि भायेबल नङाब्ला इउटिलिटि नङाब्ला बे रावखौ बाहायनानै रायनानै थाखा फैसा रांखावरि मोनाब्ला साख्रि बाख्रि मोनाब्ला बेफार बानिज्यआव लाब जायाब्ला बे रावखौ सोर बाहायगोन? बिनिखायनो नैबे खुंगा 64थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो जोंनि बर' रावखौ भायेबिलिटि खालामनो थाखाय इउटिलिटि खालामनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननांगोन। नैबे बर' थुनलाइ खुंगा 64थि बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननांगोन। वान अफ दा स्टेट अफिसियेल लेंगुवेज आसामनि लोगो राव खालामनो थाखाय जेरैबायदि असमिया रावखौ मान मर्यादा होदों बेबायदिनो एखे समान मान मर्यादा होनो थाखाय जोङो आसाम आरो भारत सरकारखौ नारसिननांगोन। अब्लासो जोंनि बर' रावाबो माने दाम जागोन, बेसेन गोसा जागोन आरो। बारग' एमपि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि बेफ्रुसार बिबुंथि नोंथांमोना खोनासंलांदो। 8 सोदोब गाखोनाय लेंगुवेजफ्रा होनो मोनोब्ला दिनै बर' राव माने एपिएससि एग्जामखौ मानो होनो मोना जोंनि गथ'फ्रा? प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, ल' मिनिस्टार बिथांमोननो जोङो सेपारेट स्टेट इमिडियेटलि जोंनो होनायनि राहा लामा लानांसिगौ होननानै मेम'रेन्डाम होनानै फैखांबाय। दाबावैनो जोङो पार्लियामेन्टनि बाजेट सेसन समाव प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारखौ लोगो हमनो आरो जों थांफिनबावगोन। आंबो फैनो हानानै खोब आरो बर' रावा दिनै आसाम रायजोनि एस'सियेट स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। नाथाय बे रावखौ फोथैनो थाखाय सिथारनो थाखाय गोबां गिथाव बाथाव खैसार सानायाबो दिनै जोबनो थाङाखै। दिनै मा जानो थांगासिनो दं? गुदि फरायसालिफ्राव आरो गेजेर फरायसालिफ्राव इभेन हाई स्कुल फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फरायसुला फरायसुलिफोरनि अनजिमाया खमायलांबाय, बाङाय जालांबाय। बिनि प्रिटेक्सआव अजुहाताव मा खालामगासिनो दं गभर्नमेन्टआ? मोनसे गामिनि फरायसालिखौ गुबुन गामिनि फरायसालिफोरजों गोजान गोजान जायगायाव थानाय फरायसालिफोरजों सरजाबनाय जि प्रसेस खालामदों बे जोंनि थाखाय बिराद गिथाव बाथाव खैफोद गोनां मोनसे सिचुवेसन बियो। दा बे बिथिङाव आंनि बुजिनायाव बेखौनो नुदों आङो। दिनै 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गोदान इडुकेसन पलिसि एनाउन्स खालामदों। बे गोदान इडुकेसन पलिसियाव प्राइमारि एबा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाया 30 थाब्लासो सासे फोरोंगिरि मोनो जाहैदों। आरो आपार प्राइमारियाव सासे फोरोंगिरि मोननांगौब्ला 35सिम फरायसा थानांगौ जाहैदों। जेराव जोंनि बर' फिसाफोरखौ ट्राइबेलफोरखौ 1975-76आव नेसनेल इमारजेन्सि पिरियडआव जबरदस्ति खायदा कौशल खालामनानै फेमिलि प्लेनिं लाहोनानै जोंनि सुबुं बिसानखौ खमायनानै होलांखांबाय गभर्नमेन्टआनो। बिनि उनाव जोंनि बर' गामिफ्राव बर' ओनसोलाव जेसेबां हेल्थ एन्ड मेडिकेल केयार जों मोननांगौमोन बेखौ जों मोननो हायाखै। जोंनि ओनसोला मेलेरिया जों बुंफबनाय ओनसोल बियो। मेलेरिया बेमारावबो गोबां जोंनि बर' फिसाफोर गोदो थैलांदों, दाबो थैयो। बिनि जाहोन आरो गोबां जाहोनाव थाखा फैसा गैयै, रांखावरि अबस्था गाज्रिनि जाहोनाव दिनै बर' मानसिनि बुजिनायनि जिथु बिसान फार्टिलिटि रेट बे गोबां खमायलांबाय आरोखि। बबेबा गामियाव बोसोराव सासेबो गथ'आनो बुजिया। दा बेबायदि सिटुवेसनाव जे मोनफ्रोमबो बर' गामियाव 30 जन, 40 जन, 50 जन गुदि फरायसालियाव फरायनो हाथावथाव गथ' थानांगौनि खोथा बोरै जानो हायो? बेखायनो जोंनि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया एसे हलनो भारत गभर्नमेन्टखौ नारसिननानै जे बे निउ इडुकेसन पलिसिया जि पिटिआर पिउपिल टिचार रेशिय' जिखौ खाना होदों नर्म्स, बे नर्म्सखौ खमायनानै 7 जा, 6 जा, 7 जा फरायसालिफ्राव जोंनि स्कुलफ्रा थांनानै थानांगौ, फोथांना लाखिनांगौ। बिनि सायाव गोख्रों डिसिसन लानानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ मुभ खालामनांगौ।
नारसिननांगौ आरो जेसेबां फरायसालिफ्रा बेसेबांबा बोसोरनि सिगां गायसंजादोंमोन बे फरायसालिफ्रा दिनैबो प्रभिन्सियेल जायाखै बे प्रभिन्सियेल जायै एमइ स्कुल एलपि स्कुल हाइ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां कलेजफोर दं भेन्सार कलेज बे कलेजफोरखौबो इमिडियेटलि प्रभिन्सियेल खालामनांगौ आरो जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया लांदां पस्ट दं बेफोरखौबो इमिडियेटलि स्पेसियेल टेस्ट एग्जाम कन्डाक्ट खालामनानै बिटिसि गभर्नमेन्टआनो बे भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि बेबस्था लानांगौ दिनै मा खालामगासिनो दं टेस्ट आनजादखौलायनो आसाम गभर्नमेन्टआ लानो हायो माबोरै जाखो बियो भाइटेल कुइसन जेराव बिटिसि गभर्नमेन्टनो कलेज लेभेलसिम जेनेरेल इडुकेसननि साबजेक्टखौ डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामखाबायब्ला अब्ला आप टु कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफोरनि सेलेक्शननि जिथु टेस्ट इन्टारभिउ बेखौ लानो हानायनि अधिकारा बिटिसि गभर्नमेन्टआव दङ थानांगौ बेनिखायनो बिटिसि एडमिनिस्ट्रेसन गभर्नमेन्टआ दा बावैनो कलेज लेभेलसिमनि फोरोंगिरिफोरनि भेकेन्सि पस्टखौ फिलआप खालामनो टेट एग्जाम लानांगौ ना मा एग्जाम लानांगौ बेखौ लानायनि बेबस्था खालामनांगौ आंनि लुबैनाय हास्थायनाय बे आंनि एडभाइसआ बे आरो ओमफ्राय मोनसेया मा दिनै जोंनि बड' लेंगुवेजनि बड' मिडियामनि गोथौथिया बेसेना जे लासै लासै जामलांदों बिनि जाहोना बेबो जे मोनसे रावा जुदि इक'नमिकेलि भायेबल लेंगुवेज जायाब्ला बेहा जुदि इक'नमिक भायेबिलिटि थायाब्ला बे रावखौ रायनानै बाहायनानै जुदि थाखा फैसा रांखावरि मोनाबा साख्रि बाख्रि मोनाबा बेफार बानिज्यआव लाब जायाब्ला बे रावखौ सोर मानो रायनो बे रावखौ मानो बाहायनो दा बे रावखौ बड' रावखौ इक'नमिकेल भायेबल जुदि खालामनांगौब्ला इक'नमिकेलि इउटिलिटि गोनां खालामनांगौब्ला दा बावैनो एटलिस्ट आं दहाय बुंदों माखासे चेनेलफ्राव इन्टारभिउ होनायाव जे नैबे 64 एनुवेल कनफारेन्स जि कनफारेन्सआ डिमाकुसियाव जदों बे कनफारेन्सआवनो गोख्रों मोनसे थांखि लानानै आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टखौ गोख्रोङै नारसिननांगौ दि दा बावैनो आसाम एसेम्ब्लियाव बड' रावखौबो आसाम रायजोनि वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेजेस खालामनांगौ असमिया रावनो जि रोखोमनि स्टेटास मर्यादा होदों एखे रोखोमनि मान सन्मान स्टेटास होनांगौ अब्लासो मा जागोन बर' रावनि दामाबो गोसा जागोन आरोखि दिनै 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा एकर्डनि रिजाल्ट हिसाबै आसाम एसेम्ब्लिया मोनसे बिल पास खालामनानै बड' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै स्वीकृति दं खिन्थु बियो आं आन्दाज खालामनानै मिथिनाय मथेब्ला आं नुनाय मथेब्ला स्टाडि मथेब्ला मोनब्रै मोनबा खामानिनि थाखायल' बेखौ होदों मोनसे जाबाय दरखास्त लिरनो हानाय मोनसे जाबाय जेसेबां साइनबोर्ड लिरनो हानाय आरो बिनिफ्राय अफिस कर्ट कासारिनि जेसेबां अर्डार गभर्नमेन्टनि नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्ट बेफोरखौ बर' रावजों फोसावनाय बेल' आरोखि व्हाट एबाउट द इउज अफ बड' लेंगुवेज इन कर्टसफ्राव लयेर कर्टआव सेसन कर्टआव गुवाहाटि हाइकर्टआव जोंनि बर' रावा मानो बाहायजानो मोना जोंनि उकिला मानो बर' रावजों डिबेट नांनो मोना बर' रावजों मानो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि एग्जाम होनो मोना बर' रावजों जुदि इउपिएससि एग्जाम जुदि होनो मोनोब्ला आइएएस आइपिएस ओइट सिटाव गाखोनाय लेंगुवेजफ्रा होनो मोनोब्ला दिनै बर' रावा मानो एपिएससि एग्जामखौ मानो होनो मोना जोंनि गथ'फ्रा बर' रावजों मानो आसाम जुडिसियेल सार्भिस होनो मोना बर' रावजों गुबुन गुबुन लाइन डिपार्टमेन्टनि जेसेबां एग्जाम जायो इन्टारभिउ जायो बेयाव मानो आनजाद होनो मोना दा बेनि थाखायनो इमिडियेटलि बर' रावखौ आसाम रायजोनि वान अफ द स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाहोनो हानांगौ आरोखि 1950आवसो एसामिस लेंगुवेजाबो 8 सिडुलाव हाबदों संबिधाननि 8 सिडुलाव दथि सिडुलाव जोंनिया 2003आव हाबदों गदायमालाय मा जानो दिनै जम्मु काश्मीराव मोननै मोनथाम मोनब्रै गुबुन गुबुन स्टेट दं इण्डियायाव